Hello everyone, good morning to all. माबोरै दं लोगोफोर? आसा खालामबाय बयबो मोजाङैनो दङ जानांगौ। नैबे फुंबिलि समाव आङो दिनैहाय भिडिअ लानानै फैनाय जाबाय लोगोफोर। तो आपडेट हिसाबै आङो लानानै फैदों आरो एसे दिन्थिलांगोन आपडेटखौबो। निश्चय नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ। तो बेबायदि निउसफोरावहाय ओंखारखाबाय आरो दा आङो बे आपडेट्सखौनो फिन खेबसे लानानै फैफिनबावनाय जादों आरोना। तो आपडेट्सआ लोगोफोर बेनो जोङो बयबो मिथिखागौ आसामावहाय बेबायदिनो माब्लाबा मुस्लिमखौ लानानै आरो माब्लाबा ख्रिस्टियानखौ लानानैहाय ना तो गोबांथार टारगेट खालामनायखौ जोङो नुनो मोनो आरो गोबां रोखोमनि भिडिअसफोरा ओंखारबोयो। तो जोङो नुबोगासिनोखा आवगोलनिफ्रायनो। दाथ' नैबे डिसेम्बर मास 25 आव बेबायदि ख्रिस्टमासआबो फैगासिनो खाथि ना आरो जायगा जायगा बेबायदिनो गोबांथार प्रि ख्रिस्टमासफोराबो जागासिनो। तो एडभान्स ख्रिस्टमासफोराबो जागासिनो। दा नैबे समावहाय जोङो मोनसे निउस नुनो मोनदों लोगोफोर। तो बेयो जाहैबाय बेबायदिनो जर जुलुम माने जबरदस्ती धर्मआवहाय कन्भार्ट खालामनाय बेबायदि। तो जर जबस्ती जुदि बेबायदि धर्मआवहाय कन्भार्ट खालामदोंबा तो बेखौ जेलाव दोननायाव जेबो आपत्ति गैया। नाथाय रावबो बेबायदि जर जुलुम खालामनो हाया। तो बियो गावनि गोसो, सोरबा गोसोब्ला कन्भार्ट जानो हायो। गोबां रोखोमनि बेबायदि धोरोमफोर दङ। तो बे गावनि गोसो, गावनि सायावसो। आरो जर जुलुम बेखौ रावबो बेबायदि कन्भार्ट खालामनो हाया। दा मा बुंनो, आसामावहाय बेबायदिनो मुस्लिमखौ लानानैबो माब्लाबा ना आरो साननैसो सिगाङावहाय बेबायदिनो मोसौ बेदरखौ लानानै गोबांथार दावराव। तो केबिनेटआव पास खालामनायनि उनावहाय ना। दा मा बुंनो, बिदिनोसै। नाथाय जोङो मिथिनो मोननांगौ धोरोमा मोनसे आलादा जिनिस आरो पलिटिक्सआ मोनसे आलादा जिनिस। जोङो दा आसामाव बांसिनै नुनो मोनदों धोरोमखौ लानानै बेबायदि पलिटिक्स खालामनायखौ जोङो नुनो मोनगासिनो। नाथाय पलिटिक्सआ मोनसे आलादा जिनिसखा आरो धोरोमा आलादा जिनिस। तो जोङो बेखौ बेबायदि मिक्सार खालामनो नाङा बा जोङो पलिटिक्सआव धोरोमखौ सोनो नाङा आरोना। तो मोनथाय बयहाबो दङ, जाय गोसो लानो हायो, नाथाय जबरदस्ती नङा। जबरदस्ती हाबनांगौ। ख्रिस्टियानाव फैयोब्ला जे ओरैबायदि रांफोर मोनगोन, ओरैबायदि लाख थाखा मोनगोन, ओरैबायदि न' मोनगोन, ओरैबायदि बिल्डिं मोनगोन, ओरैबायदि बेमार आजार फ्रि नायनो मोनगोन आरो स्कुलाव फ्रियाव फरायनो मोनगोन, बेबायदि नङा। दा मोनसे जायगायाव बेबायदि जाथाय जादों। जायगाखौ निस्सय नोंथांमोना बयबो मिथिखागौ आरो बेबायदिनो निउसफोराव नुनो मोनखादों। आङो बिनि सायाव बांद्राय बुंबाय थानो सानाखै। दा मा जादों मिथिया। आसामावहाय मानो एथबां ख्रिस्टियान आरो मुस्लिमनि सायाव टारगेट खालामदों बेखौ मिथिया। सानसे समावहाय आसामाव ख्रिस्टियानफोरखौ बा मुस्लिमफोरखौ साग्लोबजानो बेबायदि गिदों नामा? टारगेट खालामनो गोनां मा दं बेवहाय? दिनै मानो बेबायदि नंगौना नंजोबा बेखौ आंबो बांद्राय मोजाङै मिथिजोबा। नाथाय निउसाव फोसावनायखौ नुदों आरो बांद्रायसो निउसाव फोसावदों नामा तो बेखौ दा जेबो बुंनो हाला। आरो बेबायदिनो माखासे जोङो हमजानाय बा ग्रेप्टार बेबायदि खालामजानायफोरखौबो जोङो मिथिनो मोनदों आरो नामफोरखौबो बेवहाय जोङो होखानायखौ नुनो मोनदों। जर जबस्ती खालामदोंब्ला जोङो बेवहाय ग्रेप्टार खालामनायखौ रावबो जेबो बुंनो हाया। तो मोजांनि बाथ्रा। दा बिदिनोसै आसामाव बेबायदिनो सोलिबाय थागोन आरो माथो बुंबावनो ना। तो दुखु गोनां जाथाय आरो इयुनफ्रावहाय बेबायदि जेन जाया। तो साबधान। गोबांफोरा बेबायदिनो ना तो जर जुलुमफोरबो खालामनो हागौ।
नाथाय बेसेबां सैथो बेखौ दा बुंनानै फोजोबनो हाया तो लोगोफोर आङो एसे क्लिप्सखौहाय होलांगोन जाथाया बोरै बोरै जानाय तो निश्चय मिथिखाबाय गोबांफोरानो थेवबो आङो क्लिप्सखौ एसे दामनानै होगोन आरोना नाथाय जोङो इन्डियायावहाय जोंहा बयहाबो मोनथाय दं आरो राइट्स दङ जायफोरा गोसो थानाया हायो आरो जोंखौ रावबो बेबायदि जर जुलुम खालामनानै रावबो धर्मआवहाय कनभार्ट खालामा धर्मआ गोबां रोखोमनि दङ दिनै ख्रिस्टियानल' नङा दिनै सोरबाया हिन्दुनिफ्राय डाइरेक्ट ख्रिस्टियानाव कनभार्ट जायोबा बेखौहाय टारगेट खालामो नाथाय सोरबाया जयगुरु सोरबाया बेबायदिनो सिख सोरबाया बायदिसिना धोरोमफोरावहाय सोलायनानै थाङोब्ला बेखौहाय बेबायदि टारगेट खालामनायखौ जोङो नुनो मोना खारन बियो हिन्दुआवनो गोलैयो नालाय तो बेखायनो बांद्राय बेबायदि टारगेट खालामा नाथाय सोरबाया डाइरेक्ट जुदि हिन्दुनिफ्राय ख्रिस्टियान बा मुस्लिमफ्रावहाय जुदि कनभार्ट जायोब्ला बेवहाय गोबांथार दावरावा सृष्टि जायो नाथाय बेखौहाय जोंनो समा खिन्थागोन माबोरै बेबायदि जाथायफोर जानो मोनखो आरो माबोरै निउसावहाय बेबायदि ओंखारनो मोनखो आरोना तो लोगोफोर आङो बांद्राय ग्ल' खालामनो सानाखै क्लिप्सखौहाय एसे दिन्थिलांगोन आरो आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबगोन आरोना गोजोन्थों बाय খ্ৰীষ্টান ধৰ্মলৈ ধৰ্মান্তৰিত হ'বলৈ হেঁচা প্ৰয়োগ কৰিছে নেকি বা কোনোবাই যদি আপোনাক প্ৰলোভন দিছে স্বাস্থ্য শিক্ষা যদি আপোনাক বিনামূলীয়াকৈ দিম আপুনি খ্ৰীষ্টানলৈ কনভাৰ্ট হওক এই ধৰণৰ কথা যদি কৈছে অসমত আজিৰ পৰা সেইবিলাক বন্ধ হৈছে খ্ৰীষ্টিয়ান ধৰ্মলৈ ধৰ্মান্তৰিত কৰিবলৈ যিয়ে আপোনাক হেঁচা দিয়ে তেওঁ গ্ৰেপ্তাৰ হ'ব আৰু প্ৰথমবাৰলৈ অসমত এনে ধৰ্মান্তৰকৰণৰ বিৰুদ্ধে অভিযান আৰম্ভ হৈছে আৰু 5 জনক এই মুহূৰ্তত গ্ৰেপ্তাৰ কৰা হৈছে কঠোৰ হৈছে হিমন্ত বিশ্ব শৰ্মা চৰকাৰ প্ৰলোভন দিও হিন্দুক ধৰ্মান্তৰকৰণ কৰিব নোৱাৰিব খ্ৰীষ্টিয়ানলৈ অসমত আৰম্ভ হৈছে ধৰ্মান্তৰকৰণ চলোৱা খ্ৰীষ্টিয়ান লোকৰ বিৰুদ্ধে অভিযান 5 জনক গ্ৰেপ্তাৰ কৰা হৈছে দক্ষিণ কামৰূপৰ পলাশবাৰীৰ বৰদুৱাৰাৰ ভেলেৰাত এই 5 জন খ্ৰীষ্টিয়ান লোকক গ্ৰেপ্তাৰ কৰা হৈছে কৈছো আপোনালোকক 5 জনক গ্ৰেপ্তাৰ কৰা হৈছে এই গ্ৰেপ্তাৰ কৰা 5 জনৰ নাম হৈছে জয়ন্ত দাস নয়ন দাস হিতেন দাস ধীৰাজ দাস অসীম ৰাভা এওঁলোক এটা সময় হিন্দু আছিলে তেওঁলোকক খ্ৰীষ্টিয়ানলৈ প্ৰথমতে কনভাৰ্ট কৰা হ'ল ধৰ্মান্তৰকৰণ কৰা হ'ল তাৰ পিছত তেওঁলোকৰ হতুৱাই অন্যান্য লোকক ইনফ্লুৱেঞ্চ কৰিবলৈ বহু ইনফ্লুৱেঞ্চাৰ ব্যৱহাৰ কৰে যিবিলাক অকলশৰীয়া লোক যিবিলাকৰ জীৱনৰ হতাশা আছে যিবিলাক লোকৰ সংসাৰত অশান্তি চলি আছে তেনে লোকবিলাকক তেওঁলোকে টাৰ্গেট কৰি প্ৰথমে কনভাৰ্ট কৰে তেওঁলোকৰ জৰিয়তে ওচৰ চুবুৰীয়া আদিক তেওঁলোকে কনভাৰ্ট কৰিবলৈ চেষ্টা কৰে এজন লোকক তেওঁলোকে 14 বাৰ পৰ্যন্ত এপ্ৰ'চ কৰে গালি খপনি খাব তৎসত্ত্বেও তেওঁলোক গৈ থাকিব সেয়া তেওঁলোকৰ এটা টেকনিকৰ ভিতৰত পৰে আমাৰ মন্তব্য আছে আমি আৰু এটা ভিজুৱেলছ আছে সেয়া দেখুৱাবলৈ চেষ্টা কৰিছোঁ আজি এটা দৃশ্য দেখুৱাম যে কেনেদৰে আজি গ্ৰেপ্তাৰ আজি পুনৰ পলাশবাৰী থানাত এই সকল লোক উপস্থিত হৈছিল তৃতীয়টো ভিডিঅ' আমি দেখুৱাম এই মন্তব্য আমি শুনাই লৈছোঁ আপোনালোকৰ মন্তব্য শুনাইছোঁ তাৰ কাৰণে উত্তপ্ত পৰিস্থিতি সৃষ্টি হৈছিল আমাৰ সেইটো যিখিনি ধৰ আমাৰ ইয়াতে আহিখিনি যিটো প্ৰচাৰ চলাইছিল আমাৰ মানুহ কিয় মানি ল'ম আমি সনাতন ধৰ্ম মানুহ ইমান দিনৰ সনাতন আজি বহুত দিনৰ পৰা সনাতন ধৰ্ম মানুহ আহিখিনি সিহঁতে ধৰ আমি এই ধৰ কিবা মাংস আনিছে কি মাংস আনিছে কিন্তু আমি সন্দেহ হয় যিহেতুকে আমাৰ হিন্দু মানুহ সেইটো কৰিবই সিহঁতে সেইটো গৰু মাংস যেনে লাগে আমাৰ সেনেকুৱা যেন লাগে যিটো আমি নাখাওঁ যিহেতুকে আমি গৰু লক্ষী বুলি মানুহ আমি গৰু গোবৰেদি বা খিচিৰি পুচি হৈ লওঁ চোতাল তোতাল মুচিখিনি আমি সেইটো হ'ব দিব নোৱাৰোঁ আঠি পুজোৰ পৰা আমাৰ যিটো হিন্দু আমি সনাতন ধৰ্ম আমি সেইটোৱে বিচাৰোঁ সিহঁতে আহিকিনি যিখিনি আমাক জোৰ জবস্তি কৰি যে মানুহখিনিক কৰিব দিছে যে কি কয় আমি খ্ৰীষ্টান ধৰ্ম লওক কিবা লওক আমাৰ মানুহ কেনেকৈ মানি ল'ম 4 ঘৰ মানুহ হৈছে তথাপিতো আৰু ইয়াতে বেছিকৈ বঢ়াব আহি আছে আমাৰ ইয়াতে আমি মানি ল'ব নোৱাৰোঁ নহয় সেইটো ক্ষেত্ৰত তাৰ কাৰণে এইটো পৰিৱেশৰ সৃষ্টি হৈছে আৰু হেমন্ত বিশ্ব শৰ্মাদেৱে যদি কিবা বা আমাৰ মানুহে হেমন্ত ঠাকুৰীয়াৰ জৰিয়তে যদি কিবা আমাৰ অলপ ভালকৈ ব্যৱস্থা এটা লয় আমি নিশ্চয় সুখী হ'ম